वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आं दिनै जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्ट सिसुपानि दखरा ओनसोलाव जानाय बैसागु बिदाय फोरबो फालिनाय बेयाव जोंनि बर' एक्ट्रेसफोर फैदों। बर' एक्ट्रेस हेलिना दैमारिया गोदै रावजों गलाघाटआव फैना मा बुंखो नोंथांमोननो दिन्थिनोसै नायलांदो। बैसागु मेथाइ रोजाबदों आफाया बैसागु आरो बे आफानि मेथाइनि सेर सेर नोंथांमोना लुबैयोब्ला आरो नोंथांमोनाबो मदद दङबा बावहाय जोंबो मोसाफागोन आंबो मोसागोन। नोंथांमोना मोसानायखौ लुबैगोन ना मोसाफागोन ना बयबो मोसाफागोन ना दे बिदिब्ला आं जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि दोंनै बैसागुनि मेथाइ बेखौ खननोसै। आंखौथ' मानसिनि जि मोनसे देहाखौ नुनानै मिथिखाबाय आंनि मेथाइ खननाया बेसेबां मा जागोन। आं 80 बोसोर जाहां जाबाय 80 बोसोर जाहां जाबाय। जाय मोसागोन दा बर' मोसानाय अनसाय माइया दुब्लियाव बिदि जाथों आरो बर'नि खौसेथिया अरायबो गिदिर जाथों बेखौनो आसा फालिबाय। बयबो आखाइ खबफादो मोसाफादो जोङो बैसागुनि बे बोथोराव रंजानानै जोंनि गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जाहाथे बयनोबो सुखु गोजोन जायो जिउआ। सिसुपानि दखरा दुलाराय बर'फोरसा आफादनि जानानै
बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै खावलायहरनाय जाबाय। खुलुमबाय खुलुमबाय आरो खेबसेबाव खुलुमबाय गलाघाट। बेयाव नुजाथि फैनो हानाय बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। देग्लायनि रंजालि बैसागुआ बोरै थांखो रायजोफोर नोंसिनिया? मोजां ना? आंनाबो बिराद मोजां थांदों। गोदान गोदान जायगा नुहैबाय, गोदान गोदान मानसि लोगो मोनहैबाय, अनजाबाय, बिराद मोजां थांदों। नाथाय नै फैयै फैयै बैसागु बोथोरखौ बिदाय होनायनि समानो जालायलांबाय, नङा होमबा? बेनिखायनो एसे दुखुबो मोनदों आङो। रंजालि बैसागुखौ माबा बिदाय हरनो गोसोआनो जाया माथो ना? रंजालि बैसागुखौ बिदाय होनो गोसो जाया, मानोना रंजालि बैसागुआ जों बयबो गेदेर उन्दै आबै आबौ बयखौबो खौसे खालामो। जों बयखौबो रंजाहोयो, खौसेथिखौ लाखिबाय थायो। बेनिखायनो माबा रंजालि बैसागुखौ दाथां दाथां मोनबाय थायो आंहा गोसो सिङाव। नोंसोरलाय? नोंसोर थांजानो लुबैदों नामा? आंबो लुबैथारा एसेबो, माने रंजालि बैसागुआ माने बोसोर बोसोर थालांबाय थाथों बेबायदि सानो आरो आङो। आंहाबो एसे प्रग्रामफोर मोनबाय नालाय, रां राजाफोराबो फैबाय थायो, ओंखायनो बैसागुखौ आङो बोसोर बोसोर थांबाय थानो लुबैयो आरो। जियानो जा, गलाघाटआव आंनि फार्स्ट टाइम, आं आगोलाव फैफेराखैमोन। बिराद मोजां मोनदों गलाघाटआव फैनानै। मानसिफ्राबो बिराद अनसुलि, बिराद अनबाय। जायगाफोराबो हाजो सेर सेर, बिराद नायनो मोजां, सापात बागान। मोसानोसै नामा एसे? जिरायना थानो मोननाय ना, खिन्थु बयबो मोसाफानांगोन। नोंथांमोन बयखौबो लोगो मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनखौ लोगो मोनहोनायनि थाखाय आं रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बानजायगिरि सिसुपानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रंजालि बैसागु फोरबो खुंथाय आफाद अर्गेनाइजार्स बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर। नोंथांमोन बायदि बयखौबो लाभलि अडियन्सखौ लोगो मोनहोनायनि थाखाय गोजोन्थों। नाथाय आंथ' मेंबायना, माथो आंखौ दसेबो रेस्टखौनो होला। बेबायदिबालाय नोंसोर जिरायनानै थाबाय, आंल' मोसाबाय थाबा बोरै जानो दे? ना अखाखौ गियो? अखा नङा दे, अखा नङा। बिदाय नालाय एसे बोथोराबो गाबदों, जादों। आं बेखिनियावनो जोंनि सिख्लाफोरखौ बा जोंनि आदै मादैफोरखौ मोनसे खोथासो होनो नागिरदों। सिख्लाफोर, गोसोनाय दङबा गोसोनाय थाखागोन बयहाबो, दानि जुगावलाय सोरहा थाया जानो? सिख्लाफोर खोनासं। माथो मादैमोना सोंथावदों, सिख्लाफोरा बोराव बिथिं दं? सिख्लाफोर मिथिं दङ? सिख्लाफोर मोजाङै खोनासंनानै लाखा खिन्थु। आरो जानाय लोंनाय बिनायाथ' बुंनो नाङा। सना दिनै सबाय संलाय, सना दिनै अनलाजों दाउ संलाय। मिथिगौ नोंसोर अनला संनो बेसेबां खस्थ' जायो? देना होफेरदों माब्लाबा अन गुन्दै? र' ना रुवाथि सानखौ नोंसोरो जोंखौ? हिन्जावसो, जोंबो हिन्जाव। जोंफोराबो गोसो दं, जोंफोराबो मोजां जिरायना थानो लुबैयो। ओंखायनो सिख्लाफोर मिथिबाय दा मा बुंनांगौ? बांद्राय डायलग मारिबाय थाला, बांद्राय डायलग मारिबा साननाय रायजोआव मानसि लेब उथिनायल' थायो जोङो। नेक्स्ट बोसोराव लिंहरबा जों लस जागोन नालाय।